मानसिसो लावखारजों रुजुनाङा नोंथाङा फस्थायनांगोनलै दलाय बिटिआर नोंथाङा फस्थायनांगोन नोंथाङा बेबायदि जोंनि इउथ बिपिएफनि मानसिखौ जुदि बेबायदि बुंबाय थायोब्ला नोंथाङा फस्थायनांगोन आरो साफ्रोमबो बिटिसि बासिनि इउथ बेसेबां दङ जोंनि एसे बुजिनानै ला बे दलाय बिटिआर आरो सासे दंबावो बेनि नामखौ लाथ'लां बेनिबो फैबाय थायो सिगाङाव बि फैयो बि ओमफ्राय एसे दङ बेखौ आं बि बोथोर बुंबाय आं दा आदा होननायखाय जाहाथे साबधान नोंसोर बेबायदि बुंलाबायनायनिफ्राय गोजानाव था सोरबाखौ लानानै जोंजों सरजाबनानै बिदि भिडिअ नागारोब्ला नेक्स्ट टाइम खिन्थु जोङो प्रशासननि लेभेलजों थांनो हागौ प्रशासना खुनु रावनिबो नङा बयनिबो नोंनि आंनि नङा प्रशासना बयनिबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय दा रायजो राजा नोंथांमोन बे समाव जे जोंनि समाजावहाय जे जोंनि बिटिआरनि राजखान्थि दोलोनि गेजेरावहाय जोंनि रिजनेल पार्टिनि गेजेरावहाय दा गावजों गाव ससियेल मिडियायावहाय दा गावजों गाव फेक एकाउन्ट खुलिनानैहाय जे जानला मोनला एडिट खालामनानै नंखायखौ नंगौ बाथ्रा बुंनाय जे गाज्रि बाबै जे ससियेल मिडियाफ्राव एडिट खालामनानै हगारनाय गावजों गाव जे गासैबो दोलोआनो बेवहाय इनभल्भ दंजोबो आरोखि दा बेफोरबायदि गावजों गावनो गाज्रि एडिट खालामलायनानै नङै बाथ्राफोरखौ बेफोरबायदि शेयार खालामलाबायनानै दा गावजों गावनो दाङाबाजि समाजावहाय गुबुंले थासारि लाबोनाय बेफोरबायदि थासारिया जागासिनो दं नोंथांमोन खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदों जे बिथांमोनाहाय जे थांनाय बावैसो सिगां जे हाग्रामा महिलारि सारखौ जे ओंखाम जानाय समावहाय दा बे सारजों लोगोसे जे एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड थारगजनालि बिथाङा जे सेल्फि लादोंमोन दा बेखौहाय दा दुलाय बिटिआर मुंनि फेसबुक पेजनि अनार दा बिथाङाहाय जे बायदिसिना एडिट बानायनानै ससियेल मिडियायाव आपल'ड होनाय दा बेफोरनि सायाव आरोखि दा आं नैबे फंसे बाथ्राखौसो बुंनो सानदों नोंथांमोन जे जोंहा मोननैबो दोलोआनो जायाथों मानो गावजों गाव जों बेफोरबायदि गाज्रि मोनसे एडिट बानायनो नाङा आरोखि ससियेल मिडियायावहाय मानो होनबा गावजों गाव दाङाबाजि लाबोयो जे बेफोरबायदियानो सैथो बाथ्राखौ फोसाव आरोखि सैथोखौ फोरमायना हो अबे गोरोन्थि नङा दा जोंनि समाजाव बेफोरबायदि नङै बाङै जे एडिट खालामनानै नंखायखौ नंगौ फोसावनो नागिरनाय बेफोरनोथ' जोंनि समाजावहाय दा गुबुंले थासारि लाबोयो नङा होमबा दा थारैनो साननो गोनां बाथ्रा बेबायदि थासारिखौ बन्द' खालामनांगौ आरोखि नाङा फाङा जानला मोनला एडिट खालामलाबायनाय दा राजखान्थिनि बेलायावहाय दा बेफोरबायदि गावजों गाव नङैखौ नंगौ बेफोरबायदि जानला मोनला एडिट खालामलाबायनायानो दुंहाव थासारि लानानै फैयो जोंनि गासिबो रिजनेल पार्टियानो जाथों गासिबो पार्टिनि दोलो मेम्बार बिथांमोननो बेफोरबायदि नाङा फाङा जानला मोनला एडिट खालामनाङा आरोखि दा बेफोरखौ बन्द' खालामनांगौ दा बेफोरबायदि एडिट खालामनायखौ गारनांगौ अब्लासो जोंनि समाजाबो थासारिया गोजोन फैगोन आरोखि राजखान्थिखौ खालाम खिन्थु बेफोरबायदि नङै बाथ्राफोरखौ जानला मोनला एडिट बानायनानै ससियेल मिडियायाव हगारलाबायनो नाङा दा बेखिनियानो आरोखि नोंथांमोना नैबे माखासे बिथांमोनाहाय दलाय बिटिआर मुंनि फेसबुक पेज बिनि सायाव मा बाथ्रा बुंदों आरो बिथाङा माबायदि एडिट खालामना हगारदों दा बिथांमोननि बुंनायखौ नोंथांमोना खोनासंदो आरो कमेन्ट खालाम जे बेफोरबायदि एडिट खालामनाय थासारिया जोंनि समाजाव माबायदि गोहोम खोख्लैयो जे नोंथांमोननि साननाया माबायदि नोंथांमोना बुजिनानै कमेन्ट खालामबानो जाबाय बावखुंग्रि 11 नं बावखुंग्रि समस्तिनि नायगाव प्राइमारि इउथनि आफादगिरि जानानै आङो मोनसे खोथा बुंनो सानदों बे खोथायानो जाहैबाय थांनाय फेब्रुवारि मासनि 17 तारिख खालि जोंनि मानाव गेदेर बारग' बिपिएफनि हाग्रामा महिलारि सार बिथांजों लोगोसे 11 नं बावखुंग्रि समस्तिनि जोंनिनो दनेश गयारि सार सालाकाटि समस्तिनि देरहासार सार आरो दतमा समस्तिनि प्रकाश सार बिथांमोना जोंनाव अफिसखौ माबायदि सोलिदों माबायदि कमिउनिकेसन ओनसोलजों बोरै सोलिदों बेखौ खबर लानो फैनायाव ओंखाम बोथिसे सारमोना जादोंमोन बे जानायावनो जोंहा फंबाय जाय फेसबुक पेज सालायग्रा एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड ओरैनो थारगज होनना मिथियो बिथां फंबाया बिपिएफ लाभार हिसाबै फंबाया हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव ओंखाम जानायखौ नुनानै फंबाया मोनसे सेल्फि लादोंमोन बे सेल्फिखौ लानानै मैया आरो दाख्लैनि गेजेरजों मोनसे पस्ट नागारनाय नुदों बे पस्ट नागारनाया जाहैबाय जायखौ जों दलाय बिटिआर होननानै जों मिथिदों बिथाङा अबे गामिनि
बिथांना खुनु प्रफाइलबो गैया बे फेक एकाउन्ट खुलिनानै बिथाङा जाहा थाहा मानसिखौ बखिगासिनो जाहा थाहा पस्ट होगासिनो दा ओरैबायदि बे इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फंबाया थारगजआ माब्लाबा सेरफांगुरियाव हाबा जानाय रंजाहैनायखौ लानानै जोंनि हाग्रामा महिलारि मानगोनां जोंनि बारग' BPFनि चिफ बिथांखौ फट' इडिट खालामदेरनानै ओरैबायदि लिरदों बेयाव राजामोन सोरबा थारगज आरो इउथनि माखासे सोद्रोमाफ्रा जौ लोङै लोङै बिदि रंजायो आरो गामिनि ओनसोलनि मानसिफोरखौ उफुद्रुग खालामो होननानै बेबायदि लिरनायखौ जोङो इउथनि जानानै बा जों नायगाव प्राइमारि इउथ BPFनि जानानै ओरैबायदि जों दिक्कार जादों ओरैबायदि दुखु मोनदों बिथाङा जायखौ हागौ जानला मोनला बिदि नंखाय लिरलाबायना होनाय बा मोनसे पस्ट होनाया बिथांनि थाखाय बहुत गाज्रि आरो बेखौ जों बहुत दुखु मोनदों बिथाङा दिनै बेबायदि नागारनोब्ला मानो गावनि फेस गावनि मोखां बेफोर प्रफाइलखौ मानो होआ बिथाङा मानो फेक एकाउन्ट खुलिनानै बेबायदि जानला मोनला सोरबा मोजां मानसि दलद थानायखौ सोरबा मानसि मोजां उन्दुनाय मानसिखौ मानो फोजादों बेलाय जों जोबोद दुखु मोनदों बे फटकजों लोगोसे बे इडिट खालामनायावबो जोंहा बिदा जनकबो दंमोन बिदा जनक बिथाङा खारगावनि बेबो ओरैबायदि बेसा हाग्रामा सारनि लाबार बेबो आदायाबो फैदोंमोन बे सेलफि लानायखौ लानानै ओरैबायदि दरसा बे हाबायाव रंजानायफोरखौ जौ लोंलाबायनाय मालाय बेखौ सरजाबलाबायनानै होनायखौ जोङो दलाय बिटिआरखौ दुखु मोनदों दा दलाय बिटिआर नोंथांखौ जों बुङो नोंथाङा आंनि देरसिनना दुइसिन नोंखौ नुखाथाराखै आं प्रफाइलावबो दाबो नोंखौ जों बिराद नायबाय नुवा दा नोंथाङा बेबायदि जोंखौ जानला मोनला जुदि इउथनि मानसिखौ BPF इउथनि मानसिखौ बेबायदि जुदि खालामबाय थायोब्ला बेबायदि जानला मोनला खालामबाय थायोबा खोथायाव दं मोसा उन्दुबाय थानायखौ दा आवलाय नङाब्ला जों रागा जोंनांगौबा नोंथाङाबो माबा मोनसे खैफोदबो गोलैनो हागौ जोंबो नोंखौ प्रशासननि गेजेरजों नोंथांखौ जोङो जाथा खालामनो हायो खिन्थु जों दिनै बर'जों बर' हिसाबै जों हमथानानै दंलायो नोंथाङा बेबायदि जों सान्थि भाबै थानायखौ नोंथाङा जाहाथे जानला मोनला जोंखौ दा खालाम नोंथाङा जुदि UPPLनि IT सेलब्ला नोंथांमोननि UPPLनि लिडारफ्रा नोंथांमोनखौ बेबायदि नंखाय बुस्थुखौ इडिट खालामनानै बुंहोनाय मोनसे नोंसिनाव आइडियलजि बा मोनसे बिदि दं नामा नोंसोरखौ फोरोंग्रा बिदि दं नामा नंखाय बुस्थुखौ नंगौ होननानै बानायनाय बेबायदि दं नामा बिदिखौथ' जों नोंसिनाव ओरैबायदि नुबाय भुल नुगासिनो बे जे जायगायाव रंजादों बे मोनानि टाइम 9-10टायाव रंजानाय टाइम 8-9टायाव रंजानाय मोनानि रंजानाय आरो हाग्रामा सारा जोंना बेयाव ओंखाम जानाय नैबे न'आवनो जोंनि अफिसावनो बे अफिसाव साननि बिदिनो 2टासोआव ओंखाम जानाय बे बुस्थुखौ बोरै बेबायदि सरजाबनानै BPFनि इउथनि मानसिफ्रा बेबायदि जौ लोङै लोङै रायजोनि मानसिखौ उफुद्रुग खालामो बेबायदि होननाया नोंथांना भुल जादों जौखौ सोर लोङा नोंथाङा लोङोना लोङा नोंखौ नों सानरो दलाय बिटिआर नोंथाङा मा मुङै बिटिआर लादों बोरै दलाय नोंनि नाम मोजां मा दिनै जों सोंनो थाङाखै खिन्थु नोंथाङा अबे गामिनि नोंथाङा मा मावो आरो नोंथाङा ओरैबायदि होदों बेयाव सोरबा BPFनि लावखार जों लावखार जानो समाय नामा जों लावखार नामा नोंथाङा लावखार जानोबा जोंनि न'आव फैनानै लावखार जाफैब्रा लावखार जाफै जोंनि गेटफ्राव नेफै जोंनि रबार बागानफ्राव नेनानै थाफै नोंनो बेसेबां सेलारि नांगौ जि UPPL सरकारा नोंथांनो जेबो होनो हायाखै जों होगोन ना मानलि 8,000 9,000 नांगौबा नोंथाङा मानो बिदि जानला मोनला खालामदों नोंथाङा मोजां कन्टेन्ट लाबो मोजां नंगौ नङा बिजिरनानै बुं नोंथाङा ओरैबायदि लाजिनांगौ नोंथाङा नैबे 2025नि जि निर्बाचन इलेक्सन BTC इलेक्सन सेप्तेम्बर मासाव जानो गोनां फैगासिनो बेयाव नोंसिनि UPPL सरकार जेननाय लोगो लोगो नों जुदि आलि दानाया नों लावखार जाहैनाङाबा आं आसि दानस'ना होगोन नों नाय नंगौना नङा मा सानदों नों जोंखौ जों दलद दं साननानै नोंसोर मा जोंखौ दुरबल सानदों हाग्रामा महिलारि साननानै जिउ गारगोन मा सानदों नोंसोरलाय मा सानदों दलाय बिटिआर मा सानदों हाग्रामा साननो थाखाय जों जिउ गारगोन सैथो लामाजों थांगोन जों अननायजों थाङा जोङो पाब्लिकआ बुजि गैला दिनै BPF राजनितिक हान्जाया मोजां मावदोंना UPPLआ मोजां मावदों बेखौ जाम्बा जाम्बिया मिथि गैला थांनायाव नोंसोर खुनुरुखम माखासे सुक्तिनि गेजेरजों नोंसोरो 12था देरहादोंमोन ना नोंसोर मोनब्रैनि बारा देरहाया अबे देरहागोन जों बेखौबो बुंनो रोङो खिन्थु दिनै बुंथ'वा इलेक्सननि सिगां जों बुंगोन मोनसे टाइम लानानै आरो जों बयखौबो बुङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौबो BPFआ जाहैबाय बिराद मोजां राजनितिक दोलो हान्जा खुनु राजनितिक दोलोआव जोंनि बर'फ्रा मिथियैया
BPF हानजा फैनायनिफ्राय 2003 BTC एकर्ड 10 फेब्रुवारियाव जि BTC एकर्ड बेजों फैनानै मोनसे राजनितिक दोलो जाबोनाय बेयाव जाम्बा जाम्बिया नङाबाबो बुहुत सोरबा जोंनि बर'नि गेजेराव साख्रि गैयै मानसियाबो साख्रि मावनो रोंदों सोरबा जेबो उफाय गैयै लामा सामा गैयै बेफोरबो बिनि गेजेरजों जादों हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो दा रायजो राजाखौबो जों जेनेबा आहुति खालामो हाग्रामा सारा जाहैबाय बिग लिडार हाग्रामा सारा जाहैबाय बिराद मेहनत खालामनानै खस्थ' खालामनानै टेलेन्ट लिडारजों फैनाय हाग्रामा महिलारि सारखौ निस्सय बयबो अनो जाहाथे दलाय बिटिआर नोङो बेखौ नुयोब्ला जोंनि भिडिअखौ जोंबो नागारगोन फेसबुकनि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजों नोंथाङाबो नायनो हागोन आरो नोंथाङा मा बुंहरनो गोसो बुंहर खिन्थु नोंथाङा मोखांखौ लाखुमानानै नंखाय फेक एकाउन्ट लानानै जाहाथे बिदि बुंलाबायनायखौ गार नङाबा सानसे समाव नों फस्थायनांगोन बे आं दसे सिगां बुंदोंना नों इलेक्सन जोबनाय रिजाल्ट मोनखांनायनि उनाव नोङो लावखार जाहैनांगोन होननाया जोंखौ लावखार होनदों नोंगौ लावखाराबो सासे मानसिसो लावखारजों रुजुनाङा नोंथाङा फस्थायनांगोनलै दलाय बिटिआर नोंथाङा फस्थायनांगोन नोंथाङा बेबायदि जोंनि इउथ BPFनि मानसिखौ जुदि बेबायदि बुंबाय थायोब्ला नोंथाङा फस्थायनांगोन आरो साफ्रोमबो BTC बासिनि इउथ बेसेबां दङ जोंनि एसे बुजिनानै ला बे दलाय बिटिआर आरो सासे दंबावो बेनि नामखौ लाथ'लां बेनिबो फैबाय थायो सिगाङाव बि फैयो बि ओमफ्राय एसे दङ बेखौ आं बि बोथोर बुंबाय आं दा आदा होननायखाय जाहाथे साबधान नोंसोर बेबायदि बुंलाबायनायनिफ्राय गोजानाव था सोरबाखौ लानानै जोंजों सरजाबनानै बिदि भिडिअ नागारोब्ला नेक्स्ट टाइम खिन्थु जोङो प्रसासननि लेभेलजों थांनो हागौ प्रसासना खुनु रावनिबो नङा बयनिबो नोंनि आंनि नङा प्रसासना बयनिबो